Without aim you are not success in life. बे बुहुमाव नों जुदि जिखिनि खामानि मावा माने नों जुदि माबा मोनसे थांखि लानानै जुदि खामानि मावा ना नों जेरावबो देरहासार जानो हाया बेनिखायनो थांखिया बिराद गोनांथार एमनि बागै आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनो सानदों माने थांखिनि बागै आं मोनसे फिसा बिदिन्थि होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय अब्लाना गासिबो बुजि मोनजोबगोन हमना ला मोनसे प्लेग्राउन्ड माने गेलेग्रा फोथाराव मोनसे फुटबल मेच सोलिगोन आरोना मोनसेनि टिमा जाहैबाय रनाल्ड'मोननि टीम आरो मोनसेनि टिमा जाहैबाय मेसिमोननि टीम भिडिअखौ मोजाङै खोनासं नोंथांमोन अब्लासो बुजिगोन माने मोनसेनि टिमा जाहैबाय रनाल्ड'मोननि टीम मोनसेनि टिमा जाहैबाय मेसिमोननि टीम दा बिसोर फुटबल खेलाखौ गेलेबाय गेलेनानै 90 मिनिट माने 90 मिनिट टाइमा अभार जाबाय माने मोननैबो टिमा देरहायाखै दा बेयाव मोननैबो टिमा मानि थाखाय देरहायाखै बिनि मोनसे मेन रिजन दं बिनि मेन रिजना जाहैबाय माने बिसोर खेला गेलेबाय थानाय फुटबल फिल्डआव माने गलखि खुन्थायानो गैया आरोना बेनि थाखायनो बिसोर माने गल सोनो हायाखै मोननैबो टिमा ओंखायनो मोननैबो टिमा देरहायाखै आरोना बेनो माने मेन रिजना बिसोरनाव गलखि खुन्था गैयिनि थाखाय बिसोर रावबो देरहालायासै जोंनि लाइफआवबो बिदिनो जोंनि लाइफआव जुदि जों माबा मोनसे खामानि मावगोन मोनसे थि एम गैयालासिनो जों खामानिखौ मावलांबाय थागोन ना अब्लाना जों साक्सेस जानो हाया बेनि थाखायनो जोंनो मोनसे थि एम नांगौ जायो थि एम गैयालासिनो खामानिखौ मावगोन ना जेरावबो देरहासार जानो हाया ओंखायनो जोंनो मोनसे थि एम नांगौ जायो अब्लासो देरहानो हायो दा बिसोरबो मोननैबो टिमा देरहालायाखै मानि थाखाय मानोना गलखि पस्टआनो गैया एमानो गैया बिसोरना मायाव गल सोनो हाखाया देरहाखायानो बेबायदि जायो ओंखायनो जोंनि लाइफआवबो एमआ बिराद गोनांथार एम माने नोंथांमोनाबो मोनसे थि एम सायख'नानै ला जुदि आं डाक्टार जागोनबा डाक्टार जागोन जुदि पुलिस जागोनबा पुलिस जागोन आइएसपि जागोनबा आइएसपि जागोन माबा मोनसे थि मोनसे एम खालामनानै ला एम खालामनानै खामानिखौ माव माने सिगां आवगायलां अब्लासो साक्सेस जानो हागोन जुदि एम गैयालासिनो ओरैनो नों खामानिखौ मावगोन ना जेरावबो साक्सेस जानो हाया ओंखायनो एमआ बिराद गोनांथार एमआ बेफोरबायदि नङा माने दिनै बेखौ लालायबाय गाबोन बै मोनसेखौ लालायगोन आरो माने नों सानबाय आं दिनै पुलिस जागोन सप्तासेनि उनाव बुंबाय आं टिचार्स जागोन बिदि नङा एमआ माने मोनसे जानांगोन मोननै मोनथाम एम बादि जानाय नङा मोनसे एमानो जानांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा गोरोंफोरनि थाखायथ' इसारायानो खाफि बुंनाय दंना बर'आव मोनजा रोङिफोरनि थाखाय सानसेयाव बोथिसे ओंखाम मोनजानायानो थोजासे